नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय जोङो दाब दाब जायगानिफ्राय फैयै फैयै दिनै 12 नाम्बार पेन्डेल लोखि फुजा बिजनियाव मोनफैबाय आरोना मैया फार्स्ट नाइट थांबाय दिनै सेकेन्ड नाइट जों दा सानाव ओरैनो थायो थ' मोजां खाबु माने आंथ' बाक्सानि थ' फंबायनि हिन्जावा बिजनि आमगुरि होनायनि आरोना थ' बिनि डिलिभारिया चिराङावनो खालामनाय जादोंमोन मानो होनबा आंबो न'आव थाया आरो मायाबो माने बेस्थ' थायो बेलेग खामानियावहाय बिदिनो फंबाय आरो फंबायनि हिन्जावा जानोसै टाइमावहाय सप्तासे सिगाङाव बे न'आव बिजनियाव फैनाय जादोंमोन आरो आमगुरियावहाय दा बेयावनो जाबाय उन्दैया आरो सिजारिं जादों नालाय गाराय रानथ'वाखै न'आव लांनाय जायाखै बुधबारावसो लांगोन आरो नै दा बुधबाराव लांनो फैगोन मायाहाय थ' बेयावनो दं नालाय आं दा उन्दैखौ नायनो बिराद एक्साइटेडमोन नायनो लुगैगासिनो दंमोन आंथ' मार्च नङाबा नुखाया देरग'लायलांगोनसो रानि फिसाया बेनो मोनसे बिराद मोजां खाबु फाइनालि आं दिनै नुमारसिगोन आं दा थांनो नागिरदों नोंथांमोननोबो देखायलांगोन जोंहानि रानिया बेसे देरखो दिनैदो 5 अक्ट'बराव जोनोम जादोंमोन नालाय दिनै 11 डेज जाबाय आरोना देरबाय एसे नोंथांमोननोबो आं देखायलांनोसै जा हायो जों दा थांनो नागिरदों आरो ओंखारनोसै थांनोसै थ' नोंथांमोनहाबो नायफालांबाय थादो आं फंबायनि हिन्जावनाव थांगोन आरो दा बायदो फैनाय आरोना लामायाव लायासै आं जि मावो मोनफैबाय नै फंबायनि हिन्जाव मोननायखौ मोनफैबाय थ' नायदो एसे नायना होदे हाय आनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय होनसिगोनसो खानैसोआवनो ना देरबाथाय आनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय होनसिगोन ना मामा आंहा सफैबाय बामनो मोनबाय नै बेसेबा बामनो लुगैदोंमोन आइयो मामा सुनाया उन्दुनायल' सोरनि लादों खोन्थादो आंनि लादों आंनि आंनि लागोनथ' ना मामा बिमानि एखेखा आरो बिमानिबो एसे एखे फिथा जाबाय सादो फिथा जाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानोसै दसे थानानै खारनोसै अमलेट हांसोनि दावदै खुमब्रा हांसो आलु ओंख्रि ओंखाम जाबाय जानानै थांसै जों दाना मोनायाव स' दं जानो नामा